हेलो आंगो लोगो नोंथांमोन गोबां दिननि उनाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। भिडिअखौ बानायनो आं एसेबां गोसो गैयामोन, नाथाय आंनि गोसोआ खुद्रिखांदों। आंनि गोसोआ खावलायदों आंखौ भिडिअ बानायनो थाखाय। बेनिखायनो आं दिनै गोबां दिननि उनावब्लाबो गोबां साननि उनावब्लाबो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय। भिडिअआव आं दिनै बुंगोन जोंनिनो बर' आइजो, जाय आइजोआ गुबुन हारिजों जुलि जादोंमोन आरो बे आइजोआ गुबुन हारिजों जुलि जाखांनायनि उनाव दिनै आं फेसबुकनि गेजेरजों नुनो मोनदों बिथाङा गावनिनो मोजां मोननाय जुलि खालामनानै लानाय बै गावनिनो आंगो फिसायजों दिनै अबथिरायै जिउ फोजोबनानै होजाबाय। बियो जोंनि बर' माहारि हिसाबै, जोंनि जाथि हिसाबै, जोंनि सासे बर' आइजो हिसाबै आंनि गोसोआव दुखु नांदों। बेनिखायनो थाथेरनो हायैयाव आं दिनै बे भिडिअखौ बानायनांगौ जादों। लोगोफोर, भिडिअआव गोबां गोरोन्थि जालांनो हागौ आंनि बुंनायफ्रा। बेनि थाखायनो आं दिनै बयनिबो सिगाङाव, बयबो बर' सुबुंफोरनि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दिनै निमाहा बिनाय थाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं दिनै नोंथांमोननो मबाइलाव मोनसे क्लिप दिन्थिग्रोनो सानदों। नोंथांमोना बे क्लिपखौ नायनानै लाबानो जाबाय। नैबेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानो हागौ। जायखिया आं दिनै बुंनो थांला बिथाङा बबेनिमोन आरो बबाव जुलि जादोंमोन, बबे गामिनिमोन बिथांखौ आं बुंनो थांला। जायखिया जाथि हिसाबै जोंनिनो सासे माहारिनि, जोंनि हारिनि सासे बर' आइजो हिसाबै बेबायदि गुबुन हारिजों जुलि जानायाव जिउ फोजोबजानायलाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। सम सम जों नुनो मोननाय जायो आरो नुबोबाय थायो फेसबुक मिडियानि गेजेरजों गुबुन हारिजों जुलि जानाय, गुबुन हारिजों जुलि जानाय थांनायाव गुबुन हारिया लानानै खारनाय, गुबुन हारिजों जुलि जाहैनाय, बेफोरबायदि माखासे हालोद जों जोंनि बर' आइजोफोरखौ सम सम नुबोबाय थायो। आरो जोंनि बर' जोहोलाव, जाय माने सेंग्रा जोहोलावफोर होननानै बुंनांगोन, गावनि माहारि हिसाबै जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन हारिजों जुदि जुलि जाहैदोंब्ला बेफोरखौ नुयोब्ला, हमनानै मोनफ्लांबायोब्ला उल्टां फाल्टाङै सेबनाय जों फेसबुक मिडियानि गेजेरजों सम सम नुबोबाय थायो। नंगौ, बेफोरबायदि बाथ्राया, बेफोरबायदि हाबाया सोरबा गुबुन हारिजों जुलि जानो थांनायाव, गुबुन हारिजों खारफालांनो नाजानायाव थाखि थुखि लोगो मोनफ्लांलायनानै बा संदानलायनायनि गेजेरजों जोंनि बर' सेंग्राफ्रा बेफोरबायदि होबथानाय माखासे हाबा मावनाया थारैनो सैथो होननानै आं बुंनांगोन आरो मावनांगोनबो जाथि हिसाबै। मानो होनब्ला गावनि जाथिखौ जेब्लायबो लुबैया गुबुननि सिङाव थाजानाय, आरो गावनि जाथिखौ जेब्लायबो लुबैया
गुबुनजों बेबायदि गादब जानाय नासय जानाय। नाथाय गोरोन्थिखौ सोर मावो? जों बुंनानै लानांगोन गोरोन्थिखौ सोर मावो होनब्ला बैफोरबायदि गुबुन हारिखौ स्रोद स्रोदै मोजां मोनखुमानानै थानाय, न'आव खिथानो रोङै, न'आव खिथानानै लायै, स्रोद स्रोद बिमा बिफानि अनगायै सिखाव खामानि मावखुमानाय, गावनि बर' माहारि, गावनि हारिनि बर' सेंग्राफोरखौ बा बर' हौवाफोरखौ खेल खालामै आरो गुबुन हारिखौसो बेबायदि स्रोद स्रोद मोजां मोनखुमानाया बे थारैनो जोंनि माहारि हिसाबै, जोंनि जाथिनि हिसाबै दुखुनांथाव आरो जेबो गैया। दुखुनांथाव बे बाथ्राया, गोबां दुखुनांथाव। बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, फंसे बाथ्रा दं, गोरोन्थिया जायो, नाथाय बेखौ निमाहा होनायासो मानसिनि गुन। नंगौ, गोरोन्थिया जायो। गोरोन्थिखौ सोर खालामो? जायफ्रा लाइमोन, जायफ्रा सानस'नो हाया, जायफ्रा मेलेमाव साननानै मावस'नो हाया, जाय खामानिखौ मावनायनि सिगां बिथाङा बा बैफोरबायदि मानसिया मावनायनि सिगां मा जाहैगोन, उनाव मा जाहैगोन, बैफोरखौ उल्थां फाल्थां सानालासेनो जायफ्रा मावो, बैफोरबायदि मानसियानो फिउचाराव बेबायदि माबा मोनसे एक्सिडेन्ट बा रिएक्सन जायो। बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, माबा मोनसे मावोब्ला सिगां उल्थां फाल्थां बेखौ फिट रिपिटै साननो नांगौ आरो साननानै मा फिथाइ मोनहैगोन बायदि बैबायदिसो खामानिखौ मावनांगौ। दा हमनानै लादो, सोरबा सासे हिन्जावा सोरबा सासे गुबुन हौवाखौ मोजां मोनो, एन्ड्रइड मबाइल लादों, दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदों, रं नाम्बार बायदि बायदिसिना नाम्बार मोनलायनानै फन रायज्लायदों, दिनै रायज्लायदों गाबोन रायज्लायदों, बेबायदिनो मोजां मोनलांदों। नाथाय सोर साबेसे गुबुन हारिया बर' हिन्जावफोरखौ मोजां मोननानै माबायदि अनो, माबायदि बोजबनानै लायो, बेखौ जोंनि बर' आइजोफ्रा मोजाङै साननो रोङा। नंगौ, अनो, बाथ्रा मोजां रायज्लायदों, सैथो बुंदों, हिन्जावनि साननायजों हिन्जावा माबायदि सानदों बेबायदि बाथ्राखौनो हौवाया रायज्लायदों। नाथाय बिदिल'जोंथ' जायाना, बिनि गोसोआव मा सानदों, बिनि गोसोआव मा नांदों, फिउचाराव मा मावलांनो सानदों, नोंथ' बिनि गोसोखौ गासैबो हमनानै मोनजोबाखै। जास्ट नोंनि सिगाङाव मोजां मोनलाय, मानो मोजां मोनदों, नोंखौ मोजां बाथ्रा बुंनानै माबोरै गावनि खबजायाव नोंखौ लानानै थांनो हागोन, बे हिसाबैसो नोंखौ मोजां मोनदों। नाथाय नोंखौदि मोजां मोनखांनानै हाबा लाखांनानै माबायदि अनगोन, बेथ' साननो गोनां बाथ्रा। आरो आं बेखौबो बुंनो लुबैयो, दानि गोबां लाइमोन सिख्लाफ्रा, लाइमोन होननानै बुंनांगोन, जायफ्रा देरफुनाय 10 बोसोरनिफ्राय 20 बोसोरसिम, बिथांमोनखौ आं बुंनो लुबैदों, हिन्जावानो जा हौवायानो जा, बांसिन आं हिन्जावखौनो बुंगोन। मानो होनब्ला जोंनि गोबां बर' आइजोफ्रा गुबुन हारिजों हाबा जानानै, गुबुन हारिजों लानानै खारजानानै बेबायदि गोदाव सोराव खालामहैजानाय गोबां मानसि दं। आं बेखौबो बाथ्राखौ बुंगोन। हाबा जानाया गोसथोनाया नंगौ, नाथाय हाबा जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। गुबुन हारिजों हाबा जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। गावनि हारिया हाबा जानायनि उनाव नोंखौ जेसेबां अनगोन, गुबुन हारिया हाबा जानायनि उनावबो नोंखौ बेसेबां अननो रोंनाय नङा। नाथाय बुंदों, नोंनि गाननाय, नोंनि जोमनाय, नोंनि साइज, नोंनि महर, बेफोरबायदिखौ नायनानै नंगौ गुबुन हारिया गोबां गोजोननाय दं आरो समायना नुनाय दङ। बेनि थाखायनो नोंखौ माब्रैब्ला दान्दिसेनि थाखाय
बेफोरबायदि गावनि कब्जायाव लांनो हागोन बेखौसो बिथांमोना नायो। रावबो गुबुन हारिया नोंखौ जुलि लानानै थैस' थांस' संसार जानायनि थाखाय सानो खालि नोंखौ माबोरै दान्दिसेनि थाखाय गोजोननाय लानो हागोन, दान्दिसेनि थाखाय नोंखौ माबोरै गावनि कब्जायाव लाबोनो हागोन बेखौसो सानो। बेनिखायनो गुबुन हारिनि कब्जानिफ्राय माब्रैबा जोंनि बर' लाइमोन हिनजावफ्रा सिख्लाफ्रा बारग'नो हायो बेखौ साननांगौआ नोंसिनिनो आरो साननांगोन बे बाथ्राखौ। मानो होननानै बुङोब्ला सानै हयै मावोब्ला नोङो खैफोदनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो हागोन। आरो जुदि उल्टां फाल्टां सानै हयै खामानिखौ मावनो रोङाबा निस्सय नोङो रिएक्सन जाहैगोन आरो निस्सय नोङो माब्लाबा सानसे नङा सानसे खैफोदाव गोग्लैगोन। बेनिखायनो आं बुंदों बयबो बर' आइजोफोर, लाइमोनफोर, बर' सिख्लाफोरा जाय जायहा बेबायदि गुबुन हारिजों सौदावहैदों बिथांमोनासो मिथिदों। जाय जायहा गुबुन हारिजों बेबायदि हाबा जानानै बा जाय जायहा गोसथोलायनानै गुबुन जायगायाव लांखारनानै जायफ्रा जादों बिथांमोनासो मिथिदों। नाथाय जायफ्रा दासिम गोदान रायलायखुमालायगासिनो दं, बिमा बिफाखौ दोनखुमा गामिनि रायजो राजाखौ दोनखुमा जायफ्रा गुबुन हारिजों रायलायलायगासिनो दङ, गोसथोलायनाय खोथा होलायगासिनो दं, रायलायगासिनो दङ, रादाय होलायगासिनो दङ, नोंथांमोना मिथियाखै। निस्सय नोंथांमोना मिथिगोन। नोंथांमोननि साननाय हनाय बेखौ मोगथाङाव मावफुङोब्ला नोंथाङा मावफुंखांनायनि उनाव नोंसोरबो मिथिगोन। बिनि थाखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनो लुबैदों, नोंथाङा बेखौ सिगांनो मिथिनो नाजा जे आं गुबुन हारिखौ गोसथोयो बा गुबुन हारि बांगाल जुंगालखौनो आं गोसथोखांनानै आं माबोरैहाय बेजों संसार जाहैगोन बा आंखौ लांनानै बिसोरो गावनि हारिमुआव सोनानै होगोन। गावसिनि गाननाय जोमनाय, गावसिनि जानाय लोंनाय, गावसिनि मावनाय दांनाय बेखौ टटेलि नोङो लानांगोन आरो नोंखौ मुगैनो हमगोन। न'नि मानसिया ओरैबायदि मुगैनो हमगोन, सासे ट्राइबेल मानसि एम्बु जायो, अमा जायो, बायदिसिना गेसाव गोफोन जाग्रा होननानै फिसा फिसौ जिब जुनार जाग्रा होननानै मुगैनो हमगोन। बे मुगैनाया गोदोबो दंमोन, नाथाय दिनै लासै बे खमायलांनो हमबाय। नाथाय मुगैयो बुंनोसो हाया, मुगैयो खिन्थु बुंनो हाया, बेबायदि जाहैनांगोन। नाथाय नोंनि हारिमु जाय गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, मावनाय दांनाय बेफोरखौ हठात सोलायनानै नों गुबुन हारिजों जुलि जानानै गुबुननि बेबायदि जानाय लोंनाय, मावनाय दांनायखौ, गुबुननि न'आव थानायखौ नों सोलायनो हाहैगोना? बे गोरलै बाथ्रा नङा। आरो जेब्ला बे जिनिसखौ नोङो लानो हाया, नोङो मावनो हाया, नोङो मानिनो हाया, न'खरनि बायदि सोलिनो हाया, अब्ला नैबेयाव जेंनाया फैगोन। खोनासं सिख्लाफोरखौ आं बुंदों, जाय जायहा बेबायदि गुबुन हारिखौ, गासिबखौबो आं बुङाखै दे, नाथाय जाय जायहा बेबायदि गुबुन हारिजों स्रोदै बेबायदि लाइन रायलायखुमायो, गुबुन हारिजों फन रायलायखुमायो, गुबुन हारिजों मेसेज गेलेखुमायो, नोंनि बर' सेंग्राफ्रा माबा मोनसे सोङोब्ला नोंसोर बर' सेंग्राफोरखौसो उल्था दुखु होयो। नाथाय जाखांनायनि उनाव बेफोरबायदि खैफोदा जाखांनायनि उनाव जों बर' सेंग्राफ्रानो आरो बेखौ बुजायफिननांगौ जायो। बेनिखायनो बेबायदि जानो नाङा। गावखौनो गाव एसे सामलायनानै ला, जाहाथे गुबुन मानसिनिफ्राय लाइट थांनानै होबाय, आं दा उनाव
खालामफिनसिगोन भिडिअखौ। दा खोमसि जाबाय। दानिया लाइट फैफिनबाय। आं दिनै बे आद्रा भिडिअखौ बानायनो लाफिनबाय। बहाय माखासे पिक्चार आरो माखासे लाइटनि माखासे कालारफ्रा एसे चेन्ज जानो हागौ बा जायाबो जानो हागौ। बेनि थाखाय नुनायाव एसे गाज्रि नुगोन। नुदोंब्ला अननानै आंखौ निमाहा हो। लाइट गैयाब्ला आरो बानायनायबो जाखानाय नङा। खोमसि खोमलाव बहाथो पिक्चारानो फैनाय नङा। रावना रावखौल' खोनाबाय थागोन। जाय हक आं बे मिटारावनो आं फैफिनबाय। गुबुन हारिया बर' आइजोफोरखौ मोजां मोनफ्लानानै जुलि खालामो आरो जोबनाय समाव बेफोरबायदि माबा मोनसे नागारफिननायनि मोनसे सेस्था लायो आरो नागारफिननायनि सेस्था लायो आरो बेबायदिनो मोनसे नङा मोनसे नागारनायनि असिलायैनो मोनसे नङा मोनसे खामानिखौ गाज्रि खामानिखौ मावनो बिथांमोना सोलो लायो। बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफोर बर' आइजोफोर नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों एलार्ट हरदों। जायफ्रा बेफोरबायदि प्रप'ज जायो, जायफ्रा एखे कलेजाव फरायो बा जायफ्रा गामि खाथियारिफ्राव लोगो मोनलायबाय थायो, जायफ्रा फरायनायफ्राव लोगो मोनलायो, जायफ्रा कलेजफ्राव थांलाय फैलाय लोगो मोनलायो, बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे सोरनिबा थ्रयै बा सोरखौबा बुंथिलायनायनि गेजेरजोंब्लाबो नाम्बार लालायनायनि गेजेरजोंब्लाबो बेबायदि दिनै एसे गाबोन एसे रायलायदावैनो बेबायदि मोजां मोननाया जालाङो आरो जाय मोजां मोनलांबाय बेबायदिनो नागारनो हायैया जालाङो। बेनि थाखायनो बैफोरसिम थांनो नाङा। माथ्र थांनांगोन गावनि थांखिया मामोन, नों बबेहाय फैदोंमोन आरो मा थांखिखौ लानानै फैदोंमोन। कलेज फरायनो कलेज क्लास खालामनो थांदोंब्ला नोंथाङा नोंथांनि कलेज क्लासावल' गोसो होनांगोन आरो बबेबा मोनसे जायगा हाथाय बाजाराव थांदोंबा नोंसोरो बे हाथाय बाजाराव मा लांगोन आरो मा लाना फैदोंमोन बेनि फारसेल' नोंथाङा साननांगोन। बहाय साननो नाङा गुबुनजों लाइन मारिनाय उमुगा मोजां इजों रायलायनो मोनबा एसे मोजां जागौमोन नामा, बैफोरबायदि मालाबाबो साननो नाङा। नोंथाङा बेबायदि सानोब्ला बा नोंसोरो बेबायदि साननानै जुदि खामानिखौ मावोब्ला नोंथांमोना आरो बै टारगेटसिम नोंथांमोना नोंसिनि टारगेटआ मामोन, साबजेक्टआ मामोन। जेनेबा कलेजाव थांदोंमोनब्ला नोंसिनि कलेजाव थांदोंमोनब्ला नोंसिनिया क्लास लानाय आरो क्लास लानानै नोंसिनिया माने थाखोखौ पास खालामनाय उथ्रिनाय बेसो। जुदि बेफोरबायदि माखासे साबजेक्टखौ लानानै जुदि गुबुन मावफुंनानै नोंसोरो सानबाय थादोंब्ला गुबुन जुदि मावफुंबाय थादोंब्ला नोंसोर बै साबजेक्टखौ उथ्रिनो हाहैनाय नङा, बै थांखिखौ उथ्रिनो हानाय नङा आरो थांखिसिम नोंसोरो सौहैनो हानाय नङा। बेनि थाखायनो आं बुंदों बेफोरबायदि नोजोरखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ नोजोर होनाय, गुबुन हारिनि सेंग्राफोरनि रायलायनायखौ गोसो होथाबनाय, गुबुन हारिजों माब्लाबा उमुगाव थांफानाय, गारि गाखोलांफानाय, बायदिसिना बेरायनो थांनाय, पार्क बेरायनो थांनाय बेफोरखौ गोसो होनाङा। थाखा फैसा नोंसोरखौ जाहोनाय लोंहोनाया बे इसिबां गिदिर खोथा नङा। नाथाय सोर साबैसेया मा साननानै नोंनो बायदिसिना जाहोगोन, सोर साबैसेया मा साननानै, सोर गुबुन हारिया मा साननानै नोंनो माबा बायनानै होगोन बा माबा जाहोगोन बा माबा बेबायदिनो थाखा फैसा एसे एनैब्लाबो खरसा होगोन, बे गिदिर बाथ्रा नङा। गिदिर बाथ्राया मा साननानै गुबुन हारिया बा मोजां मोनफ्लानानै नोंनो बा नोंसोरनो बेबायदि बुस्थुखौ होदों, मा साननानै होदों, मा साननानै जादों बेखौ हमनो हानांगोन। खोनासं बर' आइजोफोर,
सोरनिबा गोसोआव सोरबा बर' आइजोफोरनि गोसोआव बर' सिख्लाफोरनि गोसोआव जुदि बेबायदि साननाया दंफैना होदों सुइच अफ खालामनानै दोनथ'नोसै। डिस्टार्ब खालामबाय थायो फैनानै दङ। सोरनिबा गोसोआव सोरबा बर' हिन्जावनि गोसोआव बेबायदि साननाय दंब्ला गुबुन हारिखौ मोजां मोननो नाजानाय, गुबुन हारिनि राव फावआव गोजावनाय सोरबाफोर बर' हिन्जावफोर दंब्ला आरो दासिम बेबायदि सोलिबाय थादोंब्ला नोंथाङा सिगां सानग्रोनाया गाहाम आरो बेबायदि साननायनिफ्राय बेबायदि हाबानिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ। मानो होनब्ला मानो थिनदों गोजानाव थानाय? नोंथांमोना दिनै बेबायदि साननायखौ मोगथाङाव मावफुंनो बा मोगथाङाव मावफुङोब्ला नोंथांमोना निस्सय माब्लाबा बेबायदिनो गुबुन हारिनि आथिं सिङाव थानांगोन बा नोंथाङा बे गुबुन हारिजों हाबा जानायनि उनावबो निस्सय दिनै जाबायदि नुदों, दिनै ससियेल मिडियायाव जा भाइराल भिडिअ जादों, ससियेल मिडियानि गेजेरजों जा गुबुन हारिया गावनि बिजि हाबा खालामनानै लानायखौ बुथारदों, बेबायदिनो नोंसोरबो माब्लाबा बेबायदि गब'हैगोन माने गब'खागोन। बे रियेल बाथ्रा। रावबो गुबुन हारिया हाबा लानायनि उनाव गुबुन हारिखौ इसेबां अननो रोङा। आं बे बाथ्राखौ फिट बुंबाय थायो। जोंनि बर' सेंग्राफ्रा हाबा लानायनि उनाव जेसेबां अनगोन गुबुन हारिया बेबायदि अना। गुबुन हारिया नोजोर होयो माथ्र नोंनि गाननाय जोमनाय, नोंनि महर मुस्रिखौल'। दान्दिसेनि थाखायल' बिसोरो दान्दिसेनि थाखायल' नोंखौ बेबायदि मोजां मोननानै अबेबा बेरायनो लांफ्लागोन, मोजां मोननानै अबेबा जाहैफ्लागोन, मोजां मोननानै अबेबा रेस्टुरेन्टआव इन्जय खालामहैगोन। नाथाय फानजादों सोर? फानजादों आइजोआ, फानजादों हिन्जावआ, फानजादों। मानो होनब्ला हिन्जावआ मोनसे बिराद गोग्गो आरो गोथार होननानै जों साननांगोन। हिन्जाव माहारिया गोग्गो आरो गोथार, आरो बे गोग्गो आरो गोथार माने बहाय बुंनांगोन, गाज्रि बुजिनाङा दे। माने हिन्जाव माहारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि दागो बा गाज्रि माबा जायोब्ला मा होनो बिदिखौ, हिन्जाव माहारिनि गेजेराव माबा मोनसे फिसा दागो थायोब्लाबो बेखौ गाज्रि नुयो। फिसा माबा मोनसे रेकर्ड जायोब्लाबो, रेकर्ड होनना बुंनांगोन, फिसा माबा मोनसे रेकर्ड जायोब्लाबो बेखौ आइजो माहारि हिसाबै गाज्रि नुयो। जाहाथे बैफोरबायदि रेकर्डनिफ्राय, बैफोरबायदि माखासे गाज्रि रेकर्डनिफ्राय गावखौ रैखा खालामना दोननो हानाय आरो गावखौ गोथारै उदाङै गावखौ माने साफायै लाखिनो हानाय, दोननो हानायासो बे आइजोनि गुन। नङा सोरबा आइजोआ ओजों थांलाय ओजों फैलाय, सोरजोंबा बेरायलाय सोरजोंबा मा खालामलाय, बेबायदिखौ गाज्रि नुयो आइजो माहारि हिसाबै। बेनिखायनो आं खावलायदों बे भिडिअनि गेजेरजों आं बयबो बर' आइजो, जायफ्रा लाइमोनफोर, जायफ्रा हाबा जायाखै, जायफ्रा फरायगासिनो दं, जायफ्रा कलेजाव हाबगासिनो दं, जायफ्रा थांखिखौ लानानै मोनसे थांखिजों गावखौ लाइफ खालामनानै लानाय, गावखौ जिउ दानायाव हेफाजाब होगोन होननानै आसा खालामनानै जायफ्रा थांखिखौ लानानै फरायगासिनो दं, नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरो
माब्लाबाबो कलेजाव थांनानै फैनानै सोरजोंबा गुबुन हारिजों रायलायनाय मिनि बाला बाला रायलायनाय बेबायदिनो अबेबा रेस्टुरेन्टआव हाबफैनाय कलेज गखांनानै बा कलेज जाफुबाय थानाय समावनो क्लास लायालासिनो अबेबा गुबुन हौवाफोरजों गुबुन हारिनि हौवाफोरजोंसो थांनानै साहा लोंनाय बायदिसिना जानाय पार्क बेरायनाय बेफोरबायदिखौ माब्लाबाबो खालामनो नाङा। बिमा बिफाया आसा खालामनानै थायो आंना फिसाया कलेजाव थांदों, आंना फिसाया सानसे साख्रि मोनगोन। बे हिसाबै बिमा बिफाया आसा खालामो, बिमा बिफाया थाखा होयो, थाखा गारो, नांगौ बायदिखौ गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय एडमिसननिफ्राय लानानै नों लेखा बायनाय मा बायनाय गासैबो देलायनाय बायदिसिनाफोरनिफ्राय लानानै बिमा बिफाया खस्थ' खालामनानै नोंसोरनो फैसा होयो। नाथाय बे फैसाखौ नोंथांमोना आद्रि दा खालाम। आद्रि खालामनाया मायाव? आद्रि दा खालामनाय नामा? नोंथाङा बे फैसाखौ गारदों, बिदिनो बिमा बिफानि सायाव मोनदों, बिमा बिफानि सायाव फरायनो मोनदों। नोंनि फरायनायाबो मोजाङै मोजां जालांनानै गोजौआव थांनानै सानसे नोंसोर माने साख्रि मोनो। साख्रि मोननाय लोगो लोगो माने बै जा फैसा गारदोंमोन, बिमा बिफाया जा खस्थ' खालामदोंमोन, बेनि फिथाइखौ मोननाय जाहैया। बेनि थाखायनो आं खावलायदों रावबो बर' आइजोफ्रा बेबायदि जानो नाङा। रावबो बर' आइजोफ्रा बेबायदि गाज्रि नोजोरजों गावखौनो हान्थिलांनो नाङा। नोंसिनि हान्थिनाय लामाया गोथार, नाथाय बे हान्थिनाय लामाखौ खालाय खालामलाङोब्ला नोंसिनि गोरोन्थि। मानो होनब्ला गोथार लामाजों गोथार थांनो नाजानांगोन। बायदिसिना नोंनि गोसो गोरबोआव गाज्रि साननाय, सोरखौबा बेबायदिनो गुबुन हारिखौ मोजां मोननाय मानाय, बेबायदिनो जुलि लानाय, अबेबा बेरायनाय, बिनिफ्राय थाखा संखनांगौ, बिनिफ्राय मा जानांगौ बिनानै जानांगौहाय गुबुन हारिसो होननानै बेबायदि साननाङा। दिनै बेबायदि सानदोंबा दिनै जाहोदाव गाबोन जाहोदाव बेनो नोंसिनि थाखाय, नोंसिनि जिउनि थाखाय गाज्रि जालांगोन। नोंसोरो फात्ताखौनो मोननाय नङा, आन्दाजखौनो मोननाय नङा जे आं मा जालांखो। दिनै एसे गाबोन एसे उमुखौनो मोजां नुलांबाय गुबुन हारिब्लाबो बेबायदियाव जायो। आरो गुबुन हारिया मा मोनसे बाथ्राखौबो आं बुंनो नागिरदों। गुबुन हारिया बर' हिनजावफोरनि, बर' आइजोफोरनि सायाव बिराद मोजां मोननाय दं। मानो होनब्ला बयनिख्रुइ साबसिन जोंनि देशनि गेजेरावनो गाननाय जोमनायनि थाखाय जोंनि बर' माहारियानो मोनसे आलादा सिनायथि मोनो आरो आलादा रोखोमनि गाननाय, आलादा रोखोमनि ड्रेस होननानै बुंनांगोन। बेहाय रावबो गुबुन हारिजों रुजुजाया। हारसा, बांगाल, कथ्रि, गार' मोनफ्रोमबो गुबुन हारिजों रुजुजाया। बेखौ जों गोग्गानानै लानांगोन। नोंनि बर' माहारि, बर' आइजोनि गाननाय जोमनाय देलायनाय बेफोरनो आलादा महरनि होननानै सिनायथि होखायो मुलुगाव। बे जिनिसखौ नोंथांमोना हाद्रि सारनानै गुबुंले खालामनो नाङा। जों माहारि, बर' हारि हिसाबै गावनि हारि, गावनि जाथिखौ गाव दुखु मोनो, गावनि हारिखौ गाव दुखु मोनो। सोरबा सासे गथ'आ माबा मोनसे गाज्रि खैफोदाव गोग्लैदोंबा जों दुखु मोनो। सोरबा सासे आइजोआ बबेबा मोनसे गुबुन हारिजों आलाय सिलाय खालामजादोंब्ला जों बेखौबो दुखु मोनो। बेनि थाखायनो जों बर' हौवाफ्रा, जों बर' लाइमोनफ्रा बेफोरखौ बुंनांगोन। गोरोन्थि नुनांगौबा बेफोरखौ बुंनांगोन। बबेबा सोरबा हिन्जावा गुबुन हारिजों मोना गुना थांदों, गारिजों थांदों, बेखौ नुनांगौब्ला जों बुंनांगोन आरो बुंगोनबो, नागारनानै थानाय नङा। नाथाय बेखौ जाय बुंग्रा बेखौसो उल्था गाज्रि मोनोब्ला बे नोंसिनि गोरोन्थि। गोरोन्थिखायनोथ' मोनसे गोरोन्थि लामाजों थांदों आरो बेखौ बुंनायखौबो, गोरोन्थिखौ नुना बुंनायखौबो नोंथांमोना आरो गोरोन्थि सानदों। नोंसिनियाव माने गोरोन्थिया जाबसिनगोन। बे बाथ्राखौ आं बे भिडिअनि गेजेरजों बुंखायो। जाय जायफ्रा बुजिदों, आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ जाय जायफ्रा बुजिदों, हमनो हादों, नोंथांमोना जुदि बेबायदि गोसो गोरबोजों बेबायदि साननाय दंब्ला नागार। गुबुन हारिनि सायाव बेबायदि
सोबख'नाय जाख'नो साननाय गुबुन हारिजों रायलायनाय थांनाय बेरायनाय बेबायदि साननाय दंब्ला जायफ्रा दङ बेखौ नागार होननानै आं बुंखादों आरो आंनि बुंनायखौ जुदि मानियालासे नोंथांमोना जुदि सोर बेबायदिनो मावफुबाय थादोंब्ला समाजखौ नागारनानै बिमा बिफाखौ दोनखुमानानै राव बर' सेंग्राफोरखौ लाखुमानानै दोनखुमानानै नोंथांमोना गुबुनजों बेबायदि स्रोदै मावखुमाबाय थादोंब्ला निस्सय नोंथांमोना बुजिहैगोन सानसे आरो बुजिखानांगोनबो रावबो बर' हिन्जावफ्रा गुबुन हारिजों हाबा जानानै फस्थायनाङै रावबो गैया नाथाय जों मिथियासो बिथांमोननि गोसो बेयाव दङ मा सानदों मा मादों मा जाहैदोंमोन जे गुबुन बांग्रा हौवाजोंनो हाबा जाबाय थांबाय बियो मोसौ बेदर जायो नों निस्सय बे मोसौ बेदरखौनो संनानै हैनांगोन नाथाय जोनोमनिफ्राय नों जुदि मोसौ बेदर संफेरै सासे हिन्जावमोनब्ला नों बेखौ माबोरै मानिनो हानो एक नम्बर पइन्ट बियो बेराफारसेथिं जों बर'फ्रा माबायदि बर' न'खरफ्रा माबायदि साफ साफाय थायो सिबस्रां मारस्रां मोजां साफ साफाय थायो न'फोरखौ मोजां साफाय खालामो हयथ' गोरिब जानो हागौ अब्लाबो गोरिबब्लाबो जोंनि बर' न'खरफ्रा बहुत साफ साफाय थायो बिसिनियाव मोसौ गलि बायदियाव बेयावनो मोसौ खागोन बेयावनो खिला खिलि बेयावनो गुबुन हारिनि खान बे जायगायाव नोंथांमोना थांनानै संसार जाहैनो हानाय नङा दुइ नम्बर प्रब्लेमा बियो तिन नम्बर प्रब्लेमाव आरो नों सासे गुबुन हारि न'खरा थिनाखिमोन बिमा बिफाया थिनाखिमोन बिदा बिब'आ थिनाखिमोन बेखौ नोंखौ लांथों होननानै नाथाय नोंखौ दान्दिसेनि मोजां मोनफ्लानानै माने नोंनि सायाव माबोरै रमान्टिक गेलेनो हागोन मानो हागोन मास मोनसे मास मोननैनि थाखाय नोंखौ जुलि खालामहैफ्लाबाय अनफ्लाबाय बे बिमा बिफानि बुंनायखौ नागाराखिसै लायाखिसै माबोरै नोंखौ लानानै थांनानै दान्दिसेनि थाखायल' हाबा खालामनानै लाबाय उनावहाय बेबो नोंखौ नागारगोन तिन नाम्बार प्रब्लेमा बियो बेबायदिनो प्रब्लेम जालांगोन जायफ्रा हाबा जादों गुबुनजों बिथांमोना मिथिजासै बैसोर बायदि मानसियासो मिथिया नाथाय आं बिनि थाखाय खावलायहरदों गोदान जायफ्रा गुबुन हारि बांगालफोरखौ गोसोथोदों गुबुन हारिखौ गोसोथोदों नोंथांमोना दानिफ्रायनो ज्राब नागार आरो गावबा गाव थांखियाव नाजा आं बोरै बुंखायो आरो बिसोरो मुंनि होनलायो बांगालफ्रा आं बोरै बेखौ बुंखायो जोंनि गोबां बर' हिन्जावफ्रा बांगालफोरजों हाबा जानाय बिराद खमनथारसै मायाव मोजां मोनोथाय ना दारि गोलाव एकदम लाद्रा खालायनाय दारि लानायखायसो मोजां नुयो नामा लाद्रा खालायनाय ओरै माबा जाब्ला दैफोर लोंबा ओरै थरथिंलायनाय बेफोरबायदि दारि थानायखायसो मोजां मोनो नामा मिथिनो हमलायलांला जायफ्रा गोदान दानिफ्राय बेबायदि माबाफोरखौ बेबायदिनो सोरसोथै मोजां मोनो सानदों नोंथांमोना दानिफ्रायनो बे बुस्थुखौ नागार आं बे भिडिअनि गेजेरजों मा प्रब्लेम जायो हाबा जाबा गुबुन हारिनि मुस्लिमफोरजों हाबा जायोब्ला माबायदि प्रब्लेम जायो आं बेखौ बुंखाबाय गोबां बर' गामि आरो गोबां नांजाबनाय गुबुन हारिनि मुस्लिमफोर जुदि दङब्ला नोंथांमोना बेफोरजों एटाच खालामनो नाङा बिथांमोना सोरखौबा मोजां मोनोब्ला सोरखौबा नोजोर होदोंब्ला आरो बे बारग'नो हानाय नङा आरो जायफ्रा हिन्जावफ्रा बिराद मोजां फरायनाय बिराद मोजां मानसि जाय हिन्जावफ्रा बिराद मोजां मानसि बेफोरसो बैसोरजों बेबायदि जायो मानो जायो बिसोरनाव मोनसे मुहिनि दं नोंखौ गोसो जायोब्ला नोंखौ साइजखौ नायनानै नोंनि साइजआ जेखौ नाय बिराद रुजु जायो रावजोंबो ओरैबायदि साइजब्ला नों बिसोरजों नागारना थानो हानाय नङा नोंखौ माबा मोनसे खालामनानैब्लाबो बिसोरो हाबा लाहैथारगोन आं हाबा लानानै बोसोरनै थानानै गुबुनजों बेबायदिनो लाइन मारिगोन हाबा लानो नाजागोन आरो बेबायदिनो गावसोरनि जाथिखौ हाबा लानो नाजागोन
बेबायदिनो नों जेबो रोङासाला ट्राइबेल जाथि मा जाथि बेबायदिनो बर' जाथि मा जाथि होननानै नोंखौ दिनै एसे गाबोन एसे केस खालामनो हमगोन रायगोन बुगोन न'खरनियाबो रायगोन नों मा खालामनो बेबो जेब्लानाखि फिसा सासेसो जागोन फिसा सासेसो जाब्लासो नोंखौ बेबायदि मावगोन अब्ला नों बे गथ'खौ लानानै फैफिननो न'आव ना मानो नोंहा लाजिनाय गैया नोंखौथ' सिगाङावनो बादा होखादोंमोन सिगाङावनो बादा होदोंमोन बेबायदि दाजा होननानै नाथाय नोङो रावनिबो खोथाखौ मानियालासिनो बेजों जुलि जाहैदों दिनै फिसाखौ लानानै नों मानो फैफिनदों साननांगौ बाथ्रा दं रावबो बर' आइजोफोर सिख्लाफोरखौ बुंदों आङो बा हाबा जाखानायफोरखौबो बुंदों आङो गोबां हाबा जाखांनायफ्राबो गावनि फिसा फिसौखौ लानानै गारनानै बेबायदिनो गुबुन बांगाल हौवाफोरजों हाबा जाहैनाय खारफालांनाय हुदाफोर दं आरो बेखौबो बुङो दिल्ली मुम्बाइ अबेबा जायगाफ्राव बेबायदि गुबुन हारिफोरजों लानानै खारफालांनाय जायफ्रा खारलांफायो बे मा जानानै फैयोब्ला गारनो गोसो दंब्ला गारोब्ला नोंसोर हारसिं आरो न'आव थांफिननायनि गोहो गैया नोंसोर सैमा बायदि बेनि सिङावनो बे जेखौ बुङो बेखौनो मानिनांनानै आरो सोलिबाय थानांगोन नोंसोर सैमा बायदि जानांगोन नोंसोर बेबायदि आरो जाखानांगौ जायफ्रा बिसोरजों हाबा जादों सैमा बायदि जाखायो बेखौ माव ओरैबायदि खालाम नों जेबोखौनो उदायाब्ला ना बिसोरनि बाथ्रा फंसे मोजाङै रायलायनो रोंगोन ना मागोन माबा मोनसे बुङोब्ला हय साननांगोन माबा मोनसे थिनोब्ला मावनांगोन बुनो नागिरबा बुनो गोसोबा बुजानांगोन बेफोरबायदि बेनिखायनो बैफोरबायदिसिम जोंनि बर' माहारि बर' आइजोफ्रा थांनो नाङा बैफोरबायदि खैफोदसिम जोंनि बर' आइजोफ्रा गावनि जिउखौनो गथायनो नाङा बेनि थाखायनो माबा मोनसे मावनायनि सिगां सानग्रो होननानै आं दहायनिफ्रायनो बुंबाय थादों साननांगोन जाहाथे नोंनि फिउचार लाइफआ रावनिबो आथिङाव रावनिबो आखायाव रावनिबो खुगायाव बेबायदि गोग्लैहैनाङा बेनि थाखायनो आं बुङो जे भिडिअखौ नुबायब्ला नोंथांमोना गोबां गोरोन्थि जालांबायब्ला अननानै निमाहा होदो बुङा नङा बुंफ्लांबाय गोसो गैया दा आं ससे जाय मानसिया गुबुन हारिजों हाबा जानानै दिनै गावनि जिउखौ आस'खान्दायै खोमानानै लानांदोंमोन बे भिडिअखौ आं ससे क्लिप होनो नोंथांमोना नायगोन फिन खेबसे रायजोआव बर' आइजोआ हारसा हौवाजों जुलि जाना जिउ खहा जानांनाय जाथाय बे दुखुनांथाव जाथाया जादों धेमाजि जिल्लानि गगामुख सेराव कदमगुरि गामिनि बिफा रौसानि दनेश्वर सरगयारिनि फिसाजो देमफल सरगयारिया लखिमपुर बरदै गिलामारानि सराब सामलिजों गोसो थोलायना जुलि जाहैदोंमोन दुखुनांथावनि थांनाय 5 सानखालि मोनाबिलिनि समाव देमफल तामुली सरगयारि आरो बेनि 2 बोसोर बैसोनि फिसाज्लानि गोथै देहाखौ न' खाथिनि फुख्रिनिफ्राय बोखांना मोननाय जादों बे जाथायखौ लानानै न'खर आरो गामिनि रायजो राजाफ्रा फाव फान्दायनानै जिउ फोजोबदों होननानै सन्देह खालामदों नाथाय दासिमबो बेनि